खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब बे समाव आं दङ दिनै नैबे चिरां जिल्ला सिंनि मैखुनगाव गामियाव बे जिबन बसुमतारीनि न'आवहाय जाय बिथाङा बावैसो सान सिगां भुटाननि जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोदोंमोन दा बिथांनि न'आवहाय इउनाइटेड फराम अफ एक्सन डेबिनि दैदेनगिरिफोरा खौरां लाफैदों बेजों लोगोसे दा बिथांमोननिफ्रायबो आं माखासे खोथा मिथिना लागोन फैजों नायलांबाय थादिनि गिबियाव जिबन बसुमतारी नोंथांखौ जों समनि रादाबाव बरायनानै लाग्रोबाय खोथाया जाहैबाय नोंथांमोनखौ भुटाननि जोबथेसालियाव दोननाय समाव माबे थासारियाव दोनोमोन आरो जानाय लोंनायफोरा माबादि होयोमोन जोंखौथ' ओरैबायदि भुटान जेलाव ओरैबायदि दोनदोंमोन फार्स्टआव लांजेननायावथ' जोबोद खस्थ'आनो दोनदोंमोन जोंखौ बोसोरथामासो आथिं आखाइ लहा गाननानै दोनदोंमोन जोंखौ जोबोद खस्थ'यैनो दोनदोंमोन आरो जानाय लोंनाय बिदिनो जोगोनार ओंख्रि संना होयोमोन जानोनो हायामोन लाव लाव ओरैनो दै होनानै बेफोरबायदिमोन आरो गावसिनि भुटाननि टिम्बर होयो जोंथ' जानो हाया गोदान सोदान बिराद खस्थ' मोनहैदोंमोन आरो बेदरफ्रा होयो मास मोननै गाहामजों गावसोरथ' जों मोसौ बेदरसो जायो नालाय जोंथ' गैया जानाय जायामोन आरो बेनोमोन आरो गोलाव 9 बोसोरफ्राम जेलाव थानानै दा न'आव सफैनो हाबाय दा सफैनो हानायनि उनावहाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्सन डेबिनिफ्राय नोंथांमोनखौ खबर लाफैदों मा फोरमायगोन बेनि सायाव दा सारमोननि एक्स एन डि बि इउनिट फर्मनिफ्राय फैनानै सारमोना दा बरायफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो सारमोननि सायाव सारमोनाबो आरो खामानि मावाखै नङा मावबोखादों नालाय सारमोननिसिम जोबोद गोसो खुसि मोनदों सेलावसो दोनदोंमोन औ भुटान जेलाव जोंखौ ओजोंहाय मोनसे डिस्ट्रिक्ट जेलाव दोनहैग्रोदोंमोन सिगाङाव बिनि उनावसो बोसोरथामनि उनाव दस्रा जेलाव सेन्ट्रेल जेलाव दोनदों आरो जोंखौ बिदि आरो नोंथाङा हमजानाय समाव बिसिजों लोगोसे उन्दै हौवासा सासे दोनलांदोंमोन दा नोंथाङा माब्लाबा बे जेलाव थानाय समाव सानफेरदोंमोन ना बिसि आरो फिसाज्लाखौ लोगो मोनफिनगोन होननानै साननाया दंमोन बिसि फिसाखौ साननायालाय ओमफ्राय एसेबां गोबाव माबा नालाय साजा लोगो मोनफिननाय नङा बेफोरबायदिबो साननाय दंमोन आरो जोङो औ नोंथांमोनाथ' भुटाननि जोबथेसालिनिफ्राय गबोबाय दा बेनि अनगायैबो गुबुन आलादा केसाव सोरबाफोर बर' सुबुं भुटाननि जोबथेसालियाव दङ नामा बेलेग केसफोर दङ माखासे बर'फोर औ ओरै माबा दागगारि साइडनि दङ ओमफ्राय बे आमथेखा बागमारा साइडनि दं आरो गुबुन केसनि आरो 9 बोसोर ओमफ्राय माखासे 5 बोसोरसिम दं आरो बोसोरबा औ बेफोरबायदि दं आरो तामुलपुर साइडनि 24 बोसोर जाबाय बियो बोरायलायबाय 24 बोसोर जोबथेसालियाव थानांनाय बिथाङा मा दायनि थाखाय हमजादोंमोन मिथिगौ नामा नोंथाङा बियो भुटानाव मोनसे सैटेन केस होननाय दङ बिदि आरो जिनि केस बियो आरो 24 बोसोरसिम जाहैबाय उन्दैयावनो थांदों 19 बोसोर बैसोआवनो थांदोंमोन आरो बियो दा बोरायहैगुलायबाय दासिमबो गवा आरो बियो भुटान एटेक समाव एनडिएफबिनि दैदेनगिरि इरागदाव हाब्रां आरो फोजौखांमोना गोमानानै दं बिथांमोनखौ माब्लाबाफोर जोबथेसालियाव लोगो मोनफेरबायदों नामा गैया लोगो मोनासै बिसोरखौ लोगो मोनासै बर' हारिनि मुङाव नोंथांनि फिसाया सोमावसारनानै गोलाव 9 बोसोरफ्राम जोबथेसालियाव थानांबाय बै समाव फिसाज्लाखौ लानानै माबोरै जिउ खुंबोदोंमोन आंथ' आंनि हासबेन्ड गैयै समाव बिराद खस्थ' आं मावनानै जाबोदों सिगाङाव आं हटेलाव नागिरनानै मावनानै जाहैदों ओमफ्राय आङो एसबिनाव बिदोंमोन साख्रि माबा मोनसे खामानि थांनानै थानो थाखाय आंनि बोरायखौ हगाराबा फिसा सासेखौ लानानै आं मा मावनानै जानो फिसायाबो उन्दै नालाय आंनो मोनसे खामानि होदो होननानै आं बिदोंमोन आरो ओमफ्राय सारा एप्लिकेसन बिनायखाय आं हैदोंमोन ओमफ्राय एप्लिकेसन बिनायनि उनाव लेंहरदोंमोन आंखौ ओमफ्राय रायज्लायनानै बिदिनो उनावहाय गैया नै दिनैसिमबो मोनाखै आरो होआखै जिखुनु जाया आं माबा मोनसे गावसोर जि होयो बेखौनो अननानै माने एसबिनाव आरो नैबे जोंनि डिसि अफिसनि औ एसबिनाव बिदोंमोन आरो आं जेनेबा आंनि बोराया गवाबा थाबनो आं मा मावना जानो फिसा सासेखौ लानानै आंनो अननानै मोनसे नङा मोनसे खामानि होदो होननानै आं बिदोंमोन आरो ओमफ्राय एप्लिकेसनबो बिदोंमोन ओमफ्राय आं हैदोंबो ओमफ्राय एप्लिकेसन बिखांनायनि उनाव दे आं उनावहाय खबर हरनोसै होननानै माबादों आरो लाखिनानैल' दोनदों आरो ओमफ्राय दिनैसिमबो होआखै लेंहरदोंबोमोन गेजेराव ओरैनो रायज्लायनानैल' दोनदों आरो होआसै ओमफ्राय आं बिदिनो हटेलाव सोंलाबायनानै मावहैलाबायबाय बेनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै आं हटेलाव मावदों
बेनिफ्राय मावनानै बेनिफ्राय आङो उनावहाय जों गामिनि सानैसो बिदिनो बिबाजैफोर जानाय मावहैनायाव बिआरपिएल सिङाव नों बेसे हटेलाव मावबाय थानो जोंजोंनो मावहैदो थो होननानै बिआरपिएलाव आं लेबाराव मावहैनाय जादों आरो दा दासिमबो आं बेयावनो मावहैयो आरो जिरा टाइपजों पारमानेन्ट नङा आं। दा नोंथांनि फिसाया भुटान जेलाव 9 बोसोरफ्राम थाहैबाय बै समावहाय भुटान जेलाव माब्लाबाफोर नायहैदोंमोन नामा फिसाइखौ? आं फार्स्टआव हमजेननानै मास मोननै थानायाव आं नायहैनो थांदों आरो नुहैदों खनसे आरो नेक्स्ट बाराव आं थांबावदोंमोन मास मोनसे बा सप्तानैसो थानानै बेनिफ्राय गावसिनि बुद्ध पुर्निमानि बन्द' देखायाखै ओमफ्राय बे थानाजों रायज्लायहोदों आरो फनाव ओमफ्राय आं बिनिफ्राय थांदोंमोन थांनाया थेवबाबो बेनिफ्राय गोजानावसो दोनहैबाय बिसोरखौ नोंसोर नुला आरो थिम्फु जेलाव दोनहैबाय होननानै बुंदों आरो। बे समाव भुटाननि केसा गासिबो जोबजोब्बाय नामा? औ जोंनिया दा जोंनि इन्डिया एबा आसामाव नोंथांनि केस दंबावो नामा? जोंनियाव सिगांनि केस दंमोन 2014नि बे केसा दा वारेन्ट जानानै दं ना मा जानानै दं जेबो मिथिया आरो दा। औ दा जेराव ओंखारनाय जायाखै। भुटाननि जोबथेसालिनिफ्राय सा 6 बारग' एनडिबिफ्रा गबोबाय बिथांनिनो सासे जिबन बसुमतारीनि न'आव नोंथांमोना दिनै खौरां लाफैदों मा फोरमायगोन बेनि सायाव? नंगौ दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय साथिपारा मैखुन गावन गामियाव फंबाय जिबन बसुमतारी आरो बिथांनि फेमिलिखौ दिनै जोङो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय नायफैदों। फंबाय जिबन बसुमतारीया 8 बोसोर 9 मास भुटाननि थिम्फुनि मोनसे सामगाम होननाय मोनसे सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोनहा जेल जानानै दंमोन। बिथांमोनखौ थांनाय 20 तारिख सेप्तेम्बर खालि आसामनि CM मानगोनां डक्टर हेमेन्त शर्मा सारनि दैदेननाय आरो जोंनि नैबे बिटिआर सरकारनि एसे एनै सहाय मददनि गेजेरजों आरो लोगोसे इउनिटि फराम एक्स एनडिबिआबो जेसेबां हायो एसेबां बिथांमोनखौ प्रेसार होनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ मोननायनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो बेनिखायनो जों गोजोननाय मोननायजों लोगो लोगो दिनै जों बिथांमोनखौ नायफैदों आरो नायफैनानै जों दिनै नुदों फंबायनि देहा सोलेरा बारा मोजां नङा। सेम टु सेम जोङो दाख्लैहाय क'क्राझारावहाय फाखन नार्जारि जिखिनि बिथाङा फोरमायदों आथिङा जोबोद गाज्रि सेम टु सेम नैबे जिबन फंबाया एखे मेसेजखौनो होदों बिथांनि आथिङा जोबोद गाज्रि आरो खोब दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा फंबाय जिबन गैयैनि उननिफ्रायनो बिथांनि अनजालि बिसि आरो फिसा हौवा सासे गथ'खौ लानानै बे न'खरखौ जोबोद दुखु खस्थ'नो दैदेनलांदों दिनै हाजिरा मुजिरा मावलांदों आरो जिबन फंबायनि हिन्जावा बुंदों जे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि एसपि बिथांनिसिम मोनसे थांनानै थानायनि मोनसे मोनसे जब साब्लाबाबो मोनजानो लुबैनानै दिनै बिथाङा आपिल खालामदोंमोन नाथाय मेम'रेन्डाम होखांनायनि उननिफ्राय दिनै जेबो एन्सार मोनाखै दा बेनिखायनो दिनै बिथाङा बे फिसाय गैयै खयदिनसो बोसोरखौ गावनि फिसाखौ दिनै दुखु खस्थ' खांनायनि गेजेरजों दिनै क्लास 7आव फरायनो हादों आरो दिनै बिथाङा बिआरपिएलनि सिङाव हाजिरा हिसाबै दिनै मावबाय थादों बिराद गाज्रि हालोद न'खरफ्रा मोजां नङा बेनिखायनो आं खावलायदों आसाम सरकारखौबो जों खावलायगोन फंबाय जिबननि जानानै जाहाथे थाबैनो 4 लाख बे फैसाखौ जाहाथे मोननो हायो आरो बेजों लोगोसे दानि जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बिथांखौबो जों खावलायगोन नोंथांमोनाबो जिबन फंबायनि थाखाय एसेबाबो अनसुंथाइ हरनो हायो बेखौ खावलायबाय जों बेखौनो खावलायगोन दिनैनिफ्राय आबा बंग'साया जिबननि फेमिलिखौ गोजोन खुसि न'खर संसार जालांथोंसै आरो दिनैनिफ्राय अराय सम गोजोन खुसि संसार जागोन बेखौ मिथिबाय आरो बेजोंनो जोबथानायाव जोङो इउनिटि फरामनिफ्राय फैनानै दिनै बाहागो लाफैदों। थेंक इउ।